अनुमानाव 1.5-2 थांनो हागौ 2 आरोना नोंनि हमनोबो हालाना रेरे थेरे सोनानै दोनबाय थानाय डाइरेक्टबो माथ्र दाख्लि गारि लाखांनानै 60,000 सोनायखौल'सो थखौ गथा बुंनो हाबाय बिनिफ्राय बे बार बाखि 10 5 इदि सोनायफ्राथ' बारमाने 500 नाम्बार गोजा नों सानो नामा जेनेबा सिखावआ अबेबा जायगानि ना मा मानि दा जों मालाय बोरै सन्देह हमनो हाबावनो डाइरेक्टथ' सन्देहबो खालामनो हाला मालाय जायगानि ना गोजाननि नंगौ बारु सोरबा थांलाय फैलाय मानसि हाबफैनायफोरखौ सोरबा नुनानै खोन्थाबायबासोमोन ओरैबायदिखौसो फैनाय नुदोंमोन होननानैबा बुंनो हागौ दा रावबो गैला दङ सिखाब थालांदों आरो आंनि थौसि देग्रा थौसि आखाइ गिदिरखौ लायनानै थालाबो देखावफैजोबदों आच्छा गुदुं दङ बोराय नायसना फिसाजो जायो ओमफ्राय बाक्सा सिङाव बिनिफ्राय बेयाव एरखावजोबदों जिया बिदिनो आच्छा जिया बिदिनो खोबना गालांबाय खोबना गालांफिनबाय आरो मेना बबाव दं बेयाव दंमोन बेयावनोमोन बाक्सायावमोन थाबाय थिंख्लिनिफ्रायसो लांदों थिंख्लिखौसो लांदों थिंख्लियाव दोननायमोन फैसाया थिंख्लिखौ लाना थांबाय थिंख्लिनि लांनानै बैयाव बुखुहैबाय आरो ओरैनो लगायाना कालार लगायनो थाखायसो गिल लागायो अबेजों हाबनायनिफ्राय माथो ग्रिल गोजा बेजोंहाय थाला मारियाखै बेखौ बिदिनो माबा नैबेजोंसो खाथेनाय खाथेयाखै आं ओमफ्राय ओरैजाय दोननानै ओमफ्राय सिङाव ओमफ्राय हाबनानै बोरै हाबनाय थांनो खोमा थांना ओरै गेवलाखै ओमफ्राय बबेजों हाबनाय मानसि सिखावालाय बेजों हाबबाय ब्रा बेजोंनो खोमा नङा बे सिङावथ' बे दरजाखौ मारिनाय बेजों हाबबाय बेखौबो साबि मारदोंमोन मारियाखै आङो बेखौ ओरै मोननैखौबो ओरै खालायना गालांखाबाय ओमफ्राय बेखौबो खुलिबाय आरोना जिखौ माबाना गालांबाय आङो ओमफ्राय ओरै हांनानै सिङाव ओरै जिया ओरै थाबाय बिदि थाबाय आरो थानानै ओमफ्राय आं फैबाय बिदिनो ओमफ्राय फिसाजोखौ माबा जि थिखांनो थिनहर नालाय बेखौ लेंहरबाय आरो बेखौ लेंहरबा ओमफ्राय नैबे बिदि जाना थाबाय आं बेखौ ओरै खाथेदोंमोन बेखौ खाथेनाय सोरो आं खाथेदोंमोन आरो गाज्रि जाना थाबाय बेनिफ्राय खेवना नायबाय बेजों हाबदों माने सिखावा बेजों हाबनानै बेयावसो मेना बेखौबो नायबाय सिखा दङ सिखाब थालांदों आरो आंनि थौसि देग्रा थौसि आखाइ गिदिरखौ लायनानै थालाबो देखावफैजोबदों आच्छा गुदुं दङ बोराय नायसना फिसाजो जायो ओमफ्राय बाक्सा सिङाव बिनिफ्राय बेयाव एरखावजोबदों जिया बिदिनो खोबना गालांबाय खोबना गालांफिनबाय आरो मेना बबाव दं बेयाव दंमोन बेयावनोमोन बाक्सायावमोन थाबाय थिंख्लिनिफ्रायसो लांदों थिंख्लिखौसो लांदों थिंख्लियाव दोननायमोन फैसाया थिंख्लिखौ लाना थांबाय थिंख्लिनि लांनानै बैयाव बुखुहैबाय आरो खोनाबुदियाव ओमफ्राय नै थालांजोबदों बेखौ माने दा पुलिस फैगोनखाय बा माबाथ'वाखै दांनाङाखै आरोना आच्छा आंल' दांदों आरो मैया लेखा फाननानै दोनदों सिखा गंसे थौसि आखाया न'नि सिखाया बे सिखावनि ओइनो आच्छा सिखाया माथो एसे डेन्जार बायदिसो माथो ना सिखाया हाग्रा एवग्रा ओमफ्राय बै खिस्लाङा माबा मेकारनो होगोदान बैयो बे खिस्लांसो आरोना खिस्लांसो मिस्ट्रिनो होगोदान ओमफ्राय दा पुलिस लिंहरबाय पुलिसा फैगोन दा मैयानो केस हैखादों जों ओरैनो जेनेबा बेसेबांसो लांखो बायदि बेसेबांसो दंमोन दङा माने दाखालि गारि लाखांनानै आं 60,000 गथा सोदों ओमफ्राय बिनि सिगाङाव बोसोरसे जाखाबाय आरो बिदिनो 5,000 6,000 3,000 2,000 1,000 बिदिनो 500 बिदिनो मेराय थिखोबाय थानाया माने बे बुस्थुखौ माने फिसौफोरनो सना माबा माबि दाहोनो बा माबा मोनसे मावनो होननानै माने जमा खालामनानै दोनदोंमोन ओरैनो जेनेबा बेसेबांसो जागोन अनुमानाव 1.5-2 थांनो हागौ 2 आरोना हमनोबो हालाना रेरे थेरे सोनानै दोनबाय थानाय डाइरेक्टबो माथ्र दाख्लि गारि लाखांनानै 60,000 सोनायखौल'सो थखौ गथा बुंनो हाबाय बिनिफ्राय बे बार बाखि 10 5 इदि सोनायफ्राथ' बारमाने 500 नाम्बार गोजा आरो जेनेबाथ' न'आवथ' नोंस्राथ' रावबो थाखाया बेखौनो हाथायाव थांजोबखानाय हाथाय बाजार दिनखा जेनेबा नों सानो नामा जेनेबा सिखावआ अबेबा जायगानि ना मा मानि दा जों
मालाय बोरै सन्देह हमनो हाबावनो डाइरेक्टथ' सन्देहबो खालामनो हाला मालाय दा जायगानि ना गोजाननि नंगौ बारु सोरबा थांलाय फैलाय मानसि हाबफैनायफोरखौ सोरबा नुनानै खोन्थाबायबासोमोन ओरैबायदिखौसो फैनाय नुदोंमोन होननानैबा बुंनो हागौमोन दा रावबो गैलाबा दा रावबो गैयाबा जों माबोरै सन्देह हमनो हानाय बेबायदि डाइरेक्टयै सन्देह खालामनो हमनो हाया नङा बेसेरा न'आवबो रावबो थाया गासिबो दखानि गोजा ओइथिंजायनो बाहेरायाव माबादों देख्रुबनाया थौलाय देख्रुबनायखौ नायनायनि थौलाय सिंस्रि गाहरनाय ओमफ्राय देख्रुबनायखौबो माने जायगायाव पुलिस फैगोन दा आं जेबो खालामासै ना हाबाब माबायदि जाथावै जाथाय टाउनफ्रावसो खोनायोमोन बेफोरबायदि जाथायफोरखौ दा माने फैयै दा हनै गामियावनो खोनाबाय होद औ होमबाथ' सिखावफ्राबो दा बेयाव बुख्रुबबाय आरो ना इथाया बे गावगुलायदों माने अ नै बेयावहाय आरो बुख्रुबना बेयाव गारलांबाय आरो ना आदसा ओइ मोनसेमोन ना हाबाब गासिबो गारहरलाजोब्बाय आरो हाग्रा बेफोरबायदि खोथा जों टाउनावसो खोनायोमोनलै दाना माथो गामियावनो जाबाय माथो बेबायदि सिखावा थैद आसरित नोंस्राथ' जेनेबा गामिनि फ्राय मानसियानो मिथिखायो नङा होमबा गासिबो जेनेबा सोरांबानो न'आव थाया होननानै जोंथ' आरो फुङाव ओंखारलांबाथाय मोनायावसो फैखायो 5टा 6टायावसो फैखायो नालाय बोरायाबो बिदिनो हाथाय दिनजों थांफायो आं दाना बेयाव फंनैसो बाथ्रा बुंनोसै नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना निस्सय नुनानै मिथिबाय जानांगौ नङा होमबा जायगाया बबेयावहाय आरो सोरहानि न'आव आरो बियो बबे गामियावहाय बे जाहैबाय आङो माने दानि गामियावहाय थांनायाव मा जाहैबाय एसे बेरायहैदोंमोन नालाय बेयावसो एसे मिथिबाय आङो सिखावखौ बेयो माने ओरै फैनानैसो हाबखानाय आयं ओमफ्राय बोरायनियावबो बेबायदि माने मा जाहैबाय ना बे जाहैबाय जोंहा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि पन्सायतनि सिङावनो थानाय 2 नं धनस्रिपुर होननाय गामियावहाय जोंहा माने आंनिनो आबै सोमोन्दो जायो सोमोन्दोआवहाय बिसोरना माने बिजनेस होनाया आं उन्दैनिफ्रायनो आं जोनोम जायैनिफ्रायनो होदों होनबाबो आं गोरोन्थि जानाय नङा नामाथाय आं माने उन्दैनिफ्रायनो बिसोरखौहाय माने नोलोबारियाव दखान होनाय बा बिजनेस होनायखौ आं मिथिखायो आरो माने जोंनि बे नोलोबारिनि फ्राय मानसियानो मिथियो आरो दा मा जाहैबाय बिस्रा माने गोदोनिफ्रायनो न'आवथ' रावबो गैखाया माने सानफ्रामबो सोरांबानो न'निफ्राय माने दखानाव थाङो न'निफ्राय दखाना जाहैबाय खमसे खम माने 2-2.5 किल'मिटार गोजानाव जाहैगोन आरो ओमफ्राय मा जाहैबाय गारि लानायाबो बारा गोबाव जायाखैमोन गारि बायखांनानै फैसा दोननाय एसे दंमोन जाहैबाय माने 2-2.5 लाख थाखा होनना बुंदों आरो दानि आबैया अनुमानावहाय गावनो दाख्लैयो माने केस थाखा सोदोंमोननो 50,000 आरो बिदिनो सिगाङाव बिदिनो 5,000 सोनाय आरो मालाबा बिदिनो 10,000 सोनाय बेफोरबायदि हिसाबखौ लायबा मथथे 2.5 लाखनि बा 2 लाखनि गेजेराव दं होनना बुंदों आरो आबैया ओमफ्राय मोनसे खोथाखौसो नैबे आं बुंनाया आंनि नोजोरावहाय माने बेयावहाय दायो सिखावखौथ' हमनो मोनगोन मानो होनना बुङोब्ला बेयावहाय बे सिखावनि माखासे आगजुफोरबो थालांबाय आरो बेजों लोगोसे आं नैखौ बुंनाय बेनो जाय सिखाव खावग्रा बे माने माबा मोनसे सुजुग सुबिदाखौ लानानैसो बिथाङा बे सिखावखौ खावदों होननानै आं सानो मानो होनना बुङोब्ला बिथांमोनहाखौ मिथिखायो बबे समाव बिथांमोनहा न'आव रावबो थाया बा बबे समाव मानसिफ्रा थायो बेखौ सुबिदा लानानै आरोखि ओंखायनो आंनिबा नोजोरावहाय बे सिखावा जाय खावदों माने जायगानि मानसि बा मिथिखानाय बायदिसो होननासो आं सानना लाबाय आरो ना आबैना नङाबाथ' बिदि बायदिसो नामा जोंबो सन्देहआव आरो माने डाइरेक्टबो सन्देह खालामनो हाला थेवब्लाबोथ' जेनेबा न'आव रावबो गैयै हिसाबै जेनेबा आबैमोना बिजनेस खालामनाया खै बोसोरसो जागो जेनेबा गोदोनिफ्राय बहुद बोसोर जाबाय दे जेन'बा आंनि फिसाफ्रा माने उन्दै बे समबेखामोन गोरलैनिफ्रायनो बुंबाथ' बेफोरबायदि सिखावखौथ' खावनाय जाफेरा गैफेरा जेबो रेकर्ड गैफेरा आङो आरो बेफोरबायदि माने दिनैसो दिनैसो आरो बेबोथ' जेनेबा सिखावनि सिखाखौथ' दंखायो नङा होमबा सिखायाबो दं थौसिया माने आंनि आरो बे सिखाया माने बे सिखाव लाबोनाय बेफोरबायदि बेखौ दा पुलिसफ्रा फैनानै गावसोर नायबासो आं रायजोफोरनो सिखाखौ देखायनो हासिगोन दा रायजोफ्राबो सिखाखौ सोरबाबो सिनायनोबो हागौ सिखाखौ दफ्लाखौ हाग्रा एवग्रासो दा जेनेबा सिनायनो आंनि नङाबो बुंनो हागौ माबा सिखायाबो माने खिस्लाङा फिथाइ गोदानसो बाव गनाय बुखुं गैयै सिखा दफ्ला हाग्रा एवग्रा थिग আছে दायो होमबा पुलिस फैबासो जों मिथिगोन नङा होमबा बिसोर माने सिखाखौ बिसोरो नायबासो मिथिगोन जोंथ' दा जानला मोनला दांनोबो हायाथ' आरो दा आंनाव दांखानानै लेखा फाननानै टेबोलाव दोनहैदों रावखौ बेबायदि खोथा आरो ओंखायनो
माने जोंनावहाय माने फार्स्ट बेफोरबायदि सिखाव हाबनाया नै बिसिनावसो न'खराव फार्स्ट होननानै आं दायो बुंबाय आरो जोंनि नैबे गामियावहाय खिन्थु माने जायहा सिखाव खावदों बिथाङा माने डाइरेक्ट माने सुजुग आरो सुबिदाखौ लानानै सिखावखौ खावखाथारदों आरोखि ओंखायनो आङो नोंथांमोननो नैबेखौहाय दिन्थिबाय माने जायहा सिखाव खावग्रा बे माने फुरा फ्रि प्लेन लानानैसो बे खामानिखौ खावनाय बा मावनाय जाखादों आरोखि नङा होमबा नोंथांमोना जायखिजाया आङो सिखावखौथ' दिनैहाय खावनायखौ दिन्थिबाय आरो लोगोसे फैबाय थानाय समावहाय जुदि सिखावखौ हमनो मोनगोन ना मोना आं बेखौबो नोंथांमोननो भिडिअ लाना फैगोन ओंखायनो आं भिडिअखौ दिनैहाय नैबेखिनिखौल' दोनथ'बाय मानो होनबा सिखावा सोर आरो बहानि आरो बबे जायगानि दासिमबो बेखौ हमनो मोननाय जायाखै नालाय जेब्ला माने जोङो सिखावखौ हमनो मोनगोन अब्लाबो आं नोंथांमोननो नैबेखौहाय भिडिअ मोनसे लाना फैगोन बा दिन्थिगोन आरोखि सिखावा आसलथे सोर मारमोन आरो बबेनि मारमोन अब्लासो मिथिगोन आरोखि ओंखायनो आङो बयखौबो खावलायगोन नैबे जोंनि गामिनि माखासे रायजोफोरखौहाय नोंथांमोना नैबे जोंनि गामियावहाय बेबायदि सिखाव गैया बा बेफोरबायदि खावनाय नङा होननानै जाहाथे गाव गावनि माखासे सम्पतिफोरखौहाय बा गाव गावनि माखासे बुस्थुफोरखौहाय जाला मेला जायगायाव दोनालासिनो गाव गावनो एसे सेफै थानाया गाहाम आरोखि आं बेखौनो बयखौबो खावलायबाय आरो नैबे दिनैनि भिडिअखौहाय आं नोंथांमोननो नैबेखौनो जोंनि गगामुख हालामनि मिंमां एरियानि बा जे जोंनि गामि एरियानि खाथि खालानि मानसिफ्रा जाहाथे नैबे भिडिअखौ नुनानै जाहाथे जों बयबो माने नै बेफोरबायदि जायगानिफ्राय गाव गावखौनो बासिनानै बा गाव गावनो माने साबधान थायो आं बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोनखौ खावलायहरबाय जाहाथे फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोंनि नैबे जायगाफ्रावहाय जाहाथे बयबो माने बेफोरबायदि सिखाव खावलायनो जाहाथे माने सुबिदा मोनि बेफोरबायदिखौ दा खालाम आरो माने मा जाहैबाय बेखौ माने प्रि प्लेन जुदि खालामनानै मावाबा दिनैसिम माने रावबो सिखाव खावनोबो हायामोन आरोखि ओंखायनो बेखौनो दिन्थिबाय दे नोंथांमोना मा सानो मोजां मोनो ना गाज्रि मोनो थेवब्लाबो आं नोंथांमोननो दिन्थिग्रोबाय नाथाय उनावहाय जुदि आङो सिखावखौ जुदि हमनो मोनमारोब्ला आं बिनि सायावबो भिडिअखौ लाना फैगोन दे